निउस नायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिसिम हामबाय होयो आरो जों दिनै बे निउसनि सिगाङाव जों मानो दिनै जों गसंनो गोनां जादों बेनो जाहैबाय जे मैया जों सानै फिलिप आरो आं नि बिसय लानानै बिनायसाया जे जानाखि निउसाव रायजो राजानि सिगाङाव जोंखौ बुंनानै माने प्रपागेन्डा खालामदों बिनि असिला थारमाने दिनैहाय आं बुंनो गसंनाय जाबाय। खोथाया जाहैबाय बेनो जे दिनैहाय इउनिटि फरमनि उइदाउट पारमिसनै दाखालि जानाखि जों खान्दानि बिसय खान्दाखौ जों थारमाने बुंनाय जादोंमोन बिनि असिला दिनैहाय बिनायसाया जोंखौ बुंदों जे बिनि थाखायनो दिनै जों बेवहाय थारमाने निउसाव गसंनाय जाबाय आरो जों दिनै बुंनो हायो दिनै जोंखौल'सो नुबाय दिनैहाय दिनै बहुद थारमाने मानसिफोर बुंनो हानाय केपासिटिया जोंनाव दङ। दिनै गुथाल राभाया जे बे जोंनि मार्टियास डे प्रग्रामाव दिनै शिब सारआ जेरै माने बुंदोंमोन जे सानै मानसिनि थाखाय बियो थारमाने निमाहा बिदोंमोन जे माने गबिन्द सार आरो फेरेंगा सार दा बिनि एगेन्स्टै बियो खोथा बुंदों आरो बिनि सायावबो दिनैहाय जोंनि बुंनाय बाथ्रायाव थारमाने भुल नुदोंमोनब्ला बेखौ दिनै मानो बुंनो हायाखै गुथाल राभानि सायाव आरो दिनै अफ्रि बिथाङाबो दिनै इउनाइटेड फरमनि सासे मानसि जानानै बेबो दे दिनै ससियेल मिडिया थारमाने बुंबायानो थायो बेखौबो दिनैहाय इउनाइटेड फरमनि लिडारफ्रा बादा होनना दोननो हायोमोन ससियेल मिडियायाव होनाङा होननानै आरो दिनै खान्दा बिथांखौबो दिनैहाय माने ससियेल मिडियायाव होबाय थानाय बिथांमोना नुबाय थादों दा बेखौबो दिनैहाय बादा होननानै दोननो हायोमोन दिनै माने खान्दानि एगेन्स्टआव खोथा बुंनायखाय जों फिलिपखौ आंखौजोंल'सो दिनै बुंनो हाबाय दा बिनि थाखाय जोङो माने गोथौयै दुखु मोनदों दा बुंनाय बाथ्राया थारमाने बेखिनियानो आरो